हेलो एवरीवन बरायबा बयखौबो नै दिनै दंफैयो आङो फिन मावरिया हाजोआवहाय ओमफ्राय मानो दंफैयो होनना बुंब्ला गोबांथार लोगोफोर फैदों बिथांमोना सिगां फैखांबाय जानांगौ ओमफ्राय खायफा फैयाखै आरोना ओमफ्राय दिनैहाय फिन बेरायनो फैबाय ओरैबायदि इन्टारेस्टिंखा मानो होनना बुंब्ला दिनैहाय एसे मानसिया खम जादों आरो बोथोरा हनै गोजौआव नायदो ओरैबायदि जोमै दं अखा दं ओमफ्राय हादोंबो आरो अखाया हाजोआव ओमफ्राय दैया एसे देरबोदोंबो आरो थेवबो मावरिया हाजोनि भिउफ्रा आलादाखा ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनो बेरायनोहाय खाथियावनो जायो नालाय ओमफ्राय लोगोसे खाथियावबो बेबायदिनो मेगा सिटि टाउन जागासिनो दङ ओमफ्राय जोंथ' दिनै थांला दैया देरदों दिनैबो गोबांथार दंफैयो खोलाथिंजाय माखासे फेमिलि लानानैबो फैदों ओमफ्राय माबायदि मोनदों मावरिया हाजोआव फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों बिदिनो सम सम दुगैनो लुबैखायो आंथ' ओमफ्राय लोगोफोर गैयियावसो दुगैहैनाय जानाय नङा जाया आरोखि ना खिन्थु ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखायो आं बिदि दुगैफैनायखौ ओमफ्राय माखासे भिउ जायगाफोरखौ नुनायजों लोगोसे गोसोआव आरोबाव साबसिन मोजां मोनदों आरो दा फुरा जाग्रा लोंग्रा लानानै जों दावखोगासिनो दंखायो आरो जेथुनाखि मावरिया हाजो नोंथांमोनाबो मालाबा भिजिट खालामफै नायफै ओरैबायदि मोजां आरोखि दा जोङो थांगोन जाहैबाय जेथुनाखि थाइदिर दैसा होननाय ओरैबायदि गुसु एयार कन्डिसन बायदिखा दैया सान्दुं गोसायाव मथा मथि दुगैनो ओरैबायदि मोजां आरोखि बरफआव दुगैनाय बायदिसो मोनगोन आरोखि ना नोंथांमोनहा ओमफ्राय दा गुदुंबो दङ दैया दा खेबसे भिजिट खालामहैबावनायसै आरो फैबाय थाखायो आंथ' फ्रायनो दिनै गोबां लोगोफोर दं बे दावखोलाङि आरो फुरा जाग्रा लोंग्रा बखि ओमफ्राय जों दिनै फैयाबो जानो हागौ फुरा हाजोआव थाबायनायनि एक्सपिरियेन्स दंखायो आरोना ओरैबायदि सानसेब्लाबो थाबायनो हागोन ओरैबायदि एक्सपिरियेन्स दङ दा बेखायनो थाबायनायखौ बाया आरो लोगोसे प्रेक्टिसबो जायो दा बेखायनो राफ इउज थाबायनायखौहाय सब समय मानसिया थाबायथारखानांगौ आरोखि दा एक्सपिरियेन्स दं थाबायनायावबो मोजां मोनो आरोखि थाबायनो लेट्स गो दैया ओरैनो बारनांसिगोन दिनैहाय हाजोआव अखा हानायखाय एसे देरदों दैया ओमफ्राय नङाब्ला बे दैया ओरैबायदि पुरस्कार फैखायो दाबो गोग्गो माने हाजोआव अखा हानाय हिसाबैहाय एसे गेला फैदों आरो दैया थाइदिर दैसानाथ' दैया ओरैबायदि गोथां अखा ग्रिनल' दा थाङि जों दा ओरै माखासे लोगोफ्रा बारजेनबाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय थांजेनबाय दैया एसे देरदोंआनो दा जों थांगासिनो दङ थाइदिर दैसायाव आरो नारें दैसा थाइदिर दैसायावबो ओरैबायदि इन्टारेस्टिंखा खेबग्राफ्रा खेबदों दा बिदि आरोखि नै ओमफ्राय आंबो बारबावनायसै बेखौ खंसेखौ बारखांबाय जै बोरैबा गालुना गोलैबाथाय मबाइला गांलाब दैयाव ज्राव मोनखानाय नङा आरोना ओरैबायदि गोख्रै जायो हाजोनि दैखानो फुरा अयथासार गोथौखा नै र' लोगोफोर मावरिया हाजोआव फैनानै गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनदों आदसा जोङो नैबे मावरिया हाजोनि माखासे भिउ जायगाफोरखौ नुनानै ओरै फैगौनाय फंबायमोन ओमफ्राय नै नायदो मावरिया हाजोआ बेनो आरो ओमफ्राय साहा ओरैबायदि गोजौ गोजौ हाजो दं मानो होनना बुङोब्ला हाजोआव फैयोब्ला हाजोआनो गोमाफैयो आरोना ओमफ्राय खोलाहा थांनानै नाहरोब्ला ओरैबायदि आन्दां मिन्दां गोजौ गोजौ नुहुरो हाजोखौ ओमफ्राय खिन्थु हाजोआव फैयोब्ला हाजोआनो गोमाफैयो ओइ नै नुदोंना नोंथांमोना हाजोआ दा बै हाजोआथ' मेगा सिटि जाहैबाय बेयावहाय दा बिदि आरोखि दा लोगोफोर जोङो थाइदिर दैसाजों दावखोबाय आरोना थाइदिर दैसाजों ओमफ्राय नै जिथुनाखि थाइदिर दैसा बेयावहाय माखासे मानसिफोर दंलाबायफैयो आरो सिगां फैनानै दंफैयो ओमफ्राय नै ओरैबो थांबाय बियो हाजोसिम नांबाय आरोना जायफ्रा हाजो थिखिनिसिम थांनो गोसोब्ला थांनो हागोन आरो बेजोंहाय बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबे थाइदिर दैसा जाहैबाय बेलाय थाइदिर दैसा ओमफ्राय बयथि दंबावो मोनसेया बेनि गोजौआव थाङोब्ला आधा घन्टासो गोजौ लायोरा दै बाज्रुमनायाव थांब्ला ओमफ्राय दा थांलाय फैलाय 1 घन्टा दोनदो जोंलाय मोजां थांनो हास्लाबलाय दालाय ओमफ्राय ओरैबो हाजोसिम दावखोलांनो हाबाय ओरैबायदि मोजां जायगा
ओमफ्राय नैबेथ' एयार कन्डिसन दै जाहैबाय ओरैबायदि गुसु बे दैया गानायसाय बरफ बायदिरा बरफआबो हाबवा इनि गुसुसिन इयो गानायहैथां माने इसोरनो खोन्थादों आरो ना इसोरो फैफेराखै नालाय दा गानायहैनो हागोन ओमफ्राय नै ओरैहाय दावखोलाङोब्ला हाजोसिम मोनहैबाय आरो बियो दैया बैजोंलाय ओरैबायदि थान्दा दंफां लाइफां साया गोबां सिखिरिफोर दं नै समायना रमायना ओमफ्राय दा गोबां बेफोरनो संना जाफैयो बेयावहाय नै दा बिदि आरोखि ओमफ्राय नैबे दैया गानायफैदो माबायदि गुसु ओमफ्राय बिनि थिखिनियाव थाङोब्ला ओरैबायदि गोजौ दै बाज्रुमनाय आरो दे गानाय फै बे गुदुंसो जों गानाया दा